खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ आङो नोंथांमोनजों दिनैहाय बिराद मोनसे गोथाव ओंख्रि शेयार खालामनो नागिरदों। दिनैहाय आङो बाहेरावनो अदाबाव संगोन आरोना लोगोफोर। जोंहाना गेसाबो एसे फिसा फिसा जोंग्रा जाबाय आरोना, माने माबा माबि गोदौख्लायबाय थानानै जाम जाखोना माखोथाय, ओमफ्राय दा फिसा जोङो थाबनो मोननो नागिरा ओंखाम ओंख्रियानो, आंहा रायजाबाय थानो गोनां जायो हासबेन्डजों। ओंखायनो दिनैहाय आं दायो अदाबाव संनो नागिरदों, लोगोसेनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै। आरो मैयाथ' आं ब्लग होनाय जायासैना दिनैहाय, बिनिखायनो आङो नोंथांमोनजों बे भिडिअखौ नै दायो लागासिनो आरोना, सानजौफुनि संनायखौनो। जोगोनार, बिनिफ्राय नैबे दाउ बेदर आरोना लोगोफोर, जोगोनारजों दाउजों संगोन आङो बाहेरावनो। आरो जोंना आबैया बुङोमोन आरोना, गेसनिसाय अदाबाव संनायासो गोथावसिन जायो, अराबो गोसा नाङो नालाय, ओमफ्राय गेसनिया माने गोथावसो जाया बिदि होनना होनोमोन आरोना। दाथ' जोंनि आबैया गैला, ओमफ्राय गोसोखाङो आरोना मालाबा मालाबा बिराद। ओमफ्राय माने अदाबाव संनायखौ बांसिन गोथाव मोनजायोमोन आरोना जोंनि आबैया। ओमफ्राय आं दिनैहाय बिराद गोबावनि उनाव अदाबाव संनो नागिरदों आरोना। जोंहानि पिकनिक प्लेस दङ आरोना, माने बोसोरफ्रामबो जोंहा बेयाव पिकनिक जायो नालाय, पिकनिक प्लेसआनो होनजासिगोन आरोना बेयो जोंहानि फेमिलिनि थाखाय। ओमफ्रायो आलासिफोर फैबाबो आरो सोरबा जोंनि बाबानि लोगोफोर फैबाबो बा आंनि लोगोफोर फैबाबो बेयावनो पिकनिक जायो आरोना। जोंनाव पिकनिक जाबाथाय बेयावनो जानो नागिरो बिसोरो। दा जायगाफ्रा गासिबो साफा जाजोब्बाय, आरो बाबाया आं माने दिनै बेयाव भिडिअ खालामनो नागिरनायखाय, ओंखाम ओंख्रि संगोन होननायखाय माने एकदम साफाहाय लिरना होबाय आरोना। आं दहाय फुङावल'सो होन्दोंमोन, आं दिनैहाय अराबो फिसा फिसा जोंबाय थायो गेसनिया, दिनै आङो बाहेरावनो संगोन होननानै आं बुंदोंमोन आरोना, एकदम फुङावनो दावरावनो। ओमफ्राय बाबाया बेखौ खोनानानै फुरा साफा लिरना दोनबाय आरोना, अदाब मोननैखौबो। बाहेराव अदाब माबादों नालाय जोंहा, अदाब मा होनो, अदाब बानायदों नालाय। जोगोनारजों दाउजों संनो थाखाय गासिबो जगार बानायहैग्रोनोसै आरोना आङो। नोंथांमोना थाबाय था भिडिअआव, नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। आरो मोनसे खोथा, संखांनायनि उनाव आङो माबायदि गोथाव जादोंना जायाखै गासिखौबो माने आंनि हासबेन्डआ मिथिया आरोना, बाबायाल' मिथियो जोगोनारजों दाउजों संगोन होननानै। आंनि हासबेन्डआ मिथिया जोगोनारजों दाउ संगोन होननानै। आङो इखौ माने दा मोनखांनायनि उनावसो खोन्थागोन आरोना, जिहेतु मानसिया न'आवबो गैया दायो। दा ओंखाम जानोसै गोनाङाव फैबाथाय आङो बेखौ साखिनायनो होगोन आरोना, माबायदि जादों। आरो जोगोनार होनना मिथियोना मिथिया नायगोन आङो, नोंथांमोननि सिगाङावबो देखायगोन। माने दाउजों जोगोनारजों संनांदों नालाय, ओमफ्राय बेयो माने मिथिगोन ना मिथिया, आङो जोगोनार ओंख्रि संदों होनना खोन्थाया आरोना। बिराद गोबाव जाबायमोन नालाय, हमनो हायाबो जानो हानाय इयो। स' आङो साखिनायनो होगोन इखौ, नोंथांमोनाबो नुगोन आरोना। भिडिअआव थाबाय थाबानो जाबाय। लेमना लाग्रोनोसै दायो जोगोनारखौ। मेंबाय दायो, मा जगार नांगौ लाजोब्बाय नै। ओमफ्राय संनायखौ स्टार्ट खालामनोसै। नैबे जाहैबाय अदाब, आरो नैबे जाहैबाय गलापि बर'। खोथाया जाहैबाय, दा आङो ओरैहाय अर जरायगोन। बिराद गोबाव नांगौ आंनो अर जरायनो। केरासिन थाबा हले जल्दि हायो आं जरायनो, खिन्थु दायो केरासिन गैया जोंहानाव, जिहेतु अदाबाव ओंखामखौनो संखाया, आरो केरासिनानो गैया। दा अरखौ आंनो बाबायासो जरायना नांसिगोन। गासिबो रेडि जाखाजोब्बाय। सोनानै होनांगौ, इसोर ओंख्रि जागोन नालाय इयो। अदाबानो गिदिरद्राय जानाय नङा, इयावनो जरायनांगोन अदाब फिसायावनो। साराया फिसा ओमफ्राय अदाबा गेदेर, मुस्किल जाबाय माथो दाना। अदाबखौ सोलायनांबाय लोगोफोर, नै बेयो गेदेरद्राय जायो अदाबा, ओमफ्राय नै सारायजों मिलाया नालाय, ओमफ्राय नैबे फिसा अदाबाव माबाबाय आरोना, लगायफिनस्लायबाय, इनिखौनो नैयाव लाबोबाय। हनै आंना थुलाबो लांगाब गोलैनानै थाबाय र'। बाहेराव संनायनि मस्लाया लोगोफोर बिराद थुङा। दा अदाबा गोदान ना, दानि आरो लिरना होबावबायसो बाबाया। सामब्राम हरग्रोनोसै लोगोफोर, नै सामब्राम। ओमफ्राय नैबेयाव दङ जिरा एसे, ओमफ्रायो सामब्राम गुफुर होदों एसेमान माने खुहाब्रैसो होदों आरोना। ओमफ्राय आरो बानलु होदों थाइब्रै थाइबासो। बांद्राय आं माने बानलु गोसाथारबो जानो हाया, आरो बिदि मस्ला मस्लि होफबजोबनायखौ आं बांद्राय मोजां मोना आरोना लोगोफोर। आङो जेरैबायदि संनानै जाना गोथाव मोनो, आरो जोंहानि न'आव जेरैबायदि सोलियो बेबायदिसो आङो नोंथांमोननो संनानै देखायगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेलेगबो संनो हानाय, बेलेग स्टाइलावबो जेनेबा होनाय मानायफोरा बेलेगबो जानो हानाय। दा आङो बेखौ देना लानाय बुस्थुफोरखौ बेयाव थावाव हरखानोसै आरोना लोगोफोर। खिन्थु आलासिफोरनाव थांनाय जाबा मालाबा जानाय जायो आरोना, सानसे साननैया जेबो नङा, सोलियो। मस्ला मस्लि होफबनायबाबो जाना फैयो आरो आलासिनि न'आव।
खिन्थु आं न'आव संबाथाय एकदम खम होयो आरोना लोगोफोर सामुसखौबो बावबोबाय आं इयाव एसे दंबावो दा इखौ होसिगोन दायो आं बिराद बेददेर जानो गियो खनसे आं बेददेरखांबायना ना एवनायाव पुरा नैयाव दांगा थखा बायदि जाना थानायदों नै खाफालफोराव ओंखायनोथ' आं एकदम गोजानाव थायो थाव माबाबाथाय आरो मस्लाया एकदम मोजां जाबाय आरोना एवनाया मोदोमनाय फैबाय ओमफ्राय दा आं नै बेदरखौ हरनोसै आरोना दाउ बेदर बियो बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर जोगोनारजों दाउजों जायैया फाइनालि दिनै मोनजामारसिगोन दा आङो बेयाव जेबो हरथ'आ आरोना दसे खोबना होग्रोनोसै हालदै हरबाय दा आङो जोगोनाराव हरफिनला आरोना बेयावनो होखाबाय आङो नांनाय बायदिसो संख्रि मालाबा अदाबनि संनाय जानो लुगैयो लोगोफोर ओमफ्राय खिन्थु आं फुंनि माबा माबिफोरखौ बारा एकदम सैज' खालामनो हाथारा दायो नै लोगोफोर बिराद मोजाङै एवना लाबाय आरोना आङो दा बे खामफ्राम जाबाय नोंथांमोनाथ' नै नुदोंआनो जोगोनारखौ हरनोसै आरोना लोगोफोर जोगोनारखौ लाबोना दोनफैनायाथ' सानथाम सानब्रैयानो जाबाय बेखौ ओमफ्राय दा गोथाव नंगौना नङा दा जानाय नायबासो मिथिगोन आरोना मोनबाथाय दा दै हरनोसै लोगोफोर अरखौल' गोरसा होनांसिगौ आरोना दायो नै ओंख्रिया एकदम ग्लब गोदौगासिनो ओमफ्राय लोगोफोर दिनैहायथ' नभेम्बरनि लास्ट जाबाय ओमफ्रायो गाबोननिफ्रायथ' डिसेम्बर हाबबाय नङा होमबा स' नोंथांमोना सोरबाफोर जुदि जोंनि मानासावहा पिकनिक जानो फैयोबा लास्ट डिसेम्बराव आंखौबो खबर हरनो बावनाङा आंबो जाहैफागोन ओंख्रिखौ नायनोसै दायो पुरा ग्लब गोदौगासिनो नै दसे खोबना होबावनोसै पुरा ब्लाव जोंगासिनो अराबो नै दहायसो नाङाखैमोन बारा ओरैबायदि गोबावहाय गोदौ होबाय आङो लोगोफोर ओमफ्राय दा बिराद बुरजा दै होदोंमोन नालाय आं होफिनदोंमोन उनावहाय नोंथांमोननो देखायलायनाय जायासै ओमफ्राय दा बे रानजोबनानै एसेल' जाबाय आरोना नायलाय नोंथांमोना एसेल' जाबाय एकदम जब जाबाय आरोना बेयो एकदम लाथाब मोजांथार जाबाय नै टेस्टि नुबायना लोगोफोर दा बेयाव दुन्दिया हरनांसिगौ मोदोमफ्रुनो जाबायानो आरो दुन्दियाबो आङो सायनानै सुना लाखाबाय नै दुन्दिया हरबाय दायो दा आङो संख्रिखौल' साखिनायनांसिगौ आरोना लोगोफोर संख्रिखौ नायनोसै बुंनो गोनां खोथायानो गैया लोगोफोर ओरैबायदि गोथाव जाबाय मिथिला नोंथांमोना फोथायगोन ना फोथाया केमेरायावसो नालाय खिन्थु ओरैबायदि गोथाव जादों दा आङो बेयाव संख्रिल' एसे हरनांसिगौ आरोना लोगोफोर संख्रिया एसे खम जादों खम जानायखौ होफिननो हायो खिन्थु बारा जानायखौ दै होबाबो लाव जाफिनो ओंखायनो खम जानायानो मोजां हरफिननोबो हायो जाबाय आंना बिराद मोजां जाखाबाय नायफिननोसै दाना संख्रिया नांबायना नाङाखै एबाराव जासिनथारबाय साबसिन दाना आं लांनोसै बेखौ इसिङाव दोनहैनोसै लोगोफोर दायो आङो न'आव लाबोना दोनफैबाय आरोना ओंख्रिखौ ओमफ्रायो आंना हासबेन्डआ मोनफैबाय आरोना ओमफ्राय बे मिथिया आरोना मा ओंख्रि संदों ओमफ्राय एकदम फैग्रानो बिराद मोदोमखादों माथो दिनै मा ओंख्रि संदों हा बिदि होनगासिनो बेदर नामा होनना होनगासिनो आरोना खिन्थु बे मिथिया आरोना आं होनदों निरामिस ओंख्रिसो होननानै माने होनगासिनो आरोना आङो दालिजों आलुसो होननानै बेखौनो आङो बाहेरायाव संनानै भिडिअ बानायबाय आरो भिडिअ बानायथारिखाय होनना थगायदों आं इखौ ओमफ्राय दा आं इखौ लिंहरनोसै आरोना लिंहरनानै साखिनायनो होनोसै आङो दायो आङो हायनानै लाखाबाय आरोना बेयाव आङो
बेदरथ' हरसेबो होआखै आरोना जोगोनार गोजा होदों ओमफ्राय आंथ' दहाय निरामिससो संदों होनना खोन्थाखादोंना बेनो फैग्रा फैग्रि ओमफ्राय दा बे हमनो हायो ना हाया नायनोसै आं बेदरखौ दा उनाव होसिगोन बे ओंख्रिखौ हमनो हायो ना हाया नायग्रोनोसै आं बेखौ दा लेंहरनोसै आङो खोनादों खोनादों फैलाय फैग्रोलाय नोंखौ आङो ओंख्रि साखिनायनो होनो नागिरदों निरामिसबाबो एनेका गोथाव संदों आङो साखिल' नायदों नोङो मा ओंख्रि बेयो खोन्थाद' ओमफ्राय बेदर मोनामदो साखिनायनाय राङालाव हा राङालाव जायो बियो हाबाब बे ओंख्रिखौ हमना मोनासै नोङो राङालाव मा आलु आरो ओइ खायमाया राङालाव आरो दुन्दिया जोगोनार आलु दुन्दिया ए गोथाव जादोंना जायाखै बेखौनो संनानै देखायबाय आं दिनै बाहेराव भिडिअ बानायनो जेबो माबायानो गैयामोन नालाय बेखौनो बाहेराव संनानै देखायबाय आं ओमफ्राय दा नों गोथाव जादोंना जायाखै खोन्थाहरथ' गोथाव जादों ओरैनो होननाङा केमेरा थानायखाय ओरैनो होननाङा फसा बाथ्रा बुंलाय फसा बेदर मोनामदों बेदरखौ हायाखै नामा बेदरानो गैखाया राङा बे जोगोनारानो बिदि मोदोमखायो बे मा होनो बेदर मोदोमग्रा जातखा जोगोनारा बियो आंलाय बेदरबो नामा होदो आं नोंखौ थगायदो लाबा बेदर लाबा आंहानो मा जोगोनारानो बेदर मोनामदों नोंखौ प्रेंक खालामदों ना खालामदों आं हमना मोनगोन ना मोना होननानै जोगोनारखौथ' हमना मोनबाय खिन्थु बेदरखौ कनफिउज जादोंमोन ना नोङो फार्स्टआव बेदर संदों खोमा इदि जाखादोंमोन इयो ओमफ्राय उनावहाय आङो निरामिस दालि आलुसो होनना थगायदोंमोन ना आं राङालावखौ मोदोमनाय हरदों मा एसे मोजां मोदोमदों दा खोन्थाल' टेस्टि जादोंना जायाखै बेदरा माबायदि जादों बिराद मोजांखाय आं बाहेरावनो संदों दिनै ओंखामा मोनथाम हुइसेल जालायलांसै नै माथो जाबाय गोथाव मार ना लाय आंबो नायबावनो खनसे बेदरखौ आं दहाय साखि नायखांबाय बेदरखौ र' गुदुङा गुदुं बिराद गोबावनि उनाव बेसे गोथाव संना जाहोयो आङो ना लोगोफोर ओमफ्राय खिन्थु मोनसे खोथा जाबाबो बेनोखा माने मोदोम जाखाया अबेबा समाव फैयो खिन्थु बांसिनानो बे एखे दा जेरै दं बिदिनो आरोना खिन्थु आंसो मोजाङै जाबाय थाबा टाइमाव एसे मोदोम जानो नागिरो आरो आंबो जागोन रा टाइमाव जाबा आं बि माबायावबो खाथिंबाय थायो नोंगो नंमारगौ दै एक्सन लोगोफोर जोङो दायो बिराद बरियासे ओंखाम आरि जाखांबाय आरोना जाखांनानै नै दा बारियाव फोथारावबो थांथारनो हाया सान्दुंआ बिराद जेंथार गोसा ओमफ्राय नै बेयाव जोंहानि बारियावनो एसेमान सान्दुं दंना एसे बाराबो नङा औवानि होथेनाय जायो नालाय बांद्राय सान्दुंआवबो जिरायनो हायाना आलौलायलाङो मोदोमा ओमफ्राय नैयावनो जों गसंना दंगासिनो आरोना हासबेन्डजों आंजोंनो एसे गोरा सिमेन्ट फुंखा बायदि माबा आरो गोजौआवसो गाखोसिनबावबाय नुनायानो नङा माबाफोर गिदिङो नायलाय आं खोथा माने गाहाय बानायनो नागिरदों नङा मा होनो मानासाव बेरायनो थांनो बिराद लुगैदों आङो है दा थाङा डिसेम्बर मायानो हाबाय गाबोननिफ्राय हाबसिगोन डिसेम्बर नोङो फात्ता गैया लास्टनिफ्रायसो 15 तारिखनिफ्रायसो मानसि 15 तारिखनिफ्रायसो हांगारानि दानि अदाबाव संनायनि सिन थाबाय आरोना ओमफ्राय जोङो दसे जनोसै नैयावनो जोंहा जायगाया साफा खालामजोबखाबायना बाबाया एकदमबारे औवा बिलाइफोरखौ साफा बानायजोब्बाय आरोना सावना होबाय ओमफ्राय दा बेयाव आरामसे जिराय जायो जोङो तुल लाबोनानै ओमफ्राय दा जोङो बोराय बुरि सानैजों दसे गोदै गोबाब गोखै गोखा गोदै रायलायनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामबाय थाथ'ला नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर